Hey guys, Khulumbai नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय दिनैहाय नै एसे स्रां जाहांदों अखा हागादों आरोना एसे होमबाबो हाबायानो थादों फ्रि स' दिनैहाय जोङो मुभि नायनो थांगोन आरोना बयबो ओमफ्राय आं नोंथांमोननो दिन्थिगोन मा मुभि आरो माबोरैहाय मा जायो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबासो मिथिगोन स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो हुआ पे खराब दिख रहा है आया हाँ हो जाएगा ये किसका बैग है ये उस साइड में रख दो ये बैग निकाल के फिर उसको डाल देना हाँ गुड मॉर्निंग गाइस सी ओखा आयु हुआयो अखासे नहीं सोखांबाय आरोना बेगखौ ओमफ्राय आङो दायो दै सै लोंनानै रेडि जाबाय दुगैखांबायबो जि आराम बेडशीटखौ बनानै होबाय बिसोरो ओमफ्राय दिनैहाय फाइनेलि अखा गैया माने अखा हागाबाय आरोना हादोंमोन दहयो अखा हागाबाय बिराद बरिया बेखौ खोबथेनानैल' दोनसै आं साबिथिं दसे गय बनाया बिसनाया बेबायदिबा मोजां मोना आंनिया बेबायदि पारफेक्ट जानांगौ माने पारफेक्ट मीन्स पारफेक्ट जानांगौ आंनि बिसनाया बिदि जानाङा बेबायदि पारफेक्ट जानांगौ आराम स्लिमबासो आं मोजां मोनो आरोना ओमफ्राय आंहा दायो पार्सेल फैदों आरोना बेखौहाय लायनो थांनोसै आङो चलो पार्सेल फैदो किस तरफ से खोलते हैं इसको बाहर से लाया सिर्फ एक ही है क्या नहीं होखांबाय ओमफ्राय जा अखा हादों नैथिंबो दाय न'आवहाय थांनानै दिन्थिहैनोसै आं नोंथांमोननो मा लाबोदो मा बिहरदोंमोनथाय आङो बावगारबाय एमाजननिफ्राय ओमफ्राय आङो दाबो देलायाखै आरोना दुगैखांनानै दोङो ओमफ्रायहाय गाहायावहाय थांदोंमोन खामानि एसे दङमोन ओमफ्राय नै आं कफिखौबो बेयावहायनो लाबोखाबाय आरोना बेयावहायनो लोंनोसै आङो ल'रियेलनि जिथु मेकआप रिमुभार दङना बेखौहाय बिराद मोजां मोनो स' आङो न'निफ्राय लाबोखानो बावगारदोंमोन बेखायनो आङो एमाजननिफ्राय बेखौहाय पारचेस खालामबाय आरोना बिराद मोजां बियो ओमफ्राय नायलाय मिलायबावबायसो ओमफ्राय आंजोंहाय कालारा मेचिं जाबावबाय आंजोंहाय नै ब्लु एन्ड वाइट आहा लाबोखाजोबदों सब बुस्थुखौनो गैला थाखाय बेलाय मैला बुस्थुफोरखौ दोनबाय थानो बायोलां बेलाय आरोलाय मा बेखार खालामनो सानदों स' गाइस ओरैबायदि अखा हागासिनो साउथ गवायावहाय मा होनो सामफ्रोमबो अखानि थाखायनो बेलेगाव ओंखारलांनोनो हाया मिथिबाय ना नङाबाथ' आं माने गोसोखौनो बोरैबा मोनदों आरोना फ्रि टाइम मोनबाबो बाहेरायाव ओंखारलांनो हाया बे अखानि थाखायनो आङो दायो बेलकनियावसो जनानै दङ आरोना ओमफ्राय आं एसे देलायनानै लानोसै देलायाखै जिहेतु आं दुगैखांबायमोन ओमफ्राय दायो आं देलायनानै लानोसै रेडि जाखांबाय गाइस ओमफ्राय नोंथांमोना एसे भिडिअ क्वालिटिखौ गाज्रि नुगोन आरोना माने आं जेबो आंनि सेटआपफोरखौ लाबोनो हायाखै नालाय बेखायनो एसे मोले आरो माबाबो अखाबो हागासिनोमोन नालाय बेखायनो स्रां नङामोन आरोना स' गाइस आं रेडि जाबाय नै थांनो थाखाय दायो जों एसे लेटआनो जाबाय आरोना थांगासिनो मोनफैनाया बिराद अखा
Đây nè. Ô lầu hai mình fwibai. रावबो गैया मानसियानो रावबो गैया आरोना जोंल' माने जोंनि लोगोफोराल' रावबो गैया आसरित फार्स्ट टाइम आं दिनै गवायावहाय मुभि नायदों आरोना बिराद एक्साइटेड आं नायनो थाखाय मुभियानो जाहैबाय नियन विद्या बालननि आरोना मेरी टीम पहुंच गई नहीं अभी तक तो कोई नहीं पूछा शायद आने से पहले ब्रिज बंद हो गया इन्टारभेल जाबाय ओमफ्राय आङो बिराद दै लोङो नालाय वाशरुमाव थांनानै लानोसै आङो दानो मानो होनना बुंबा आंथ' हलावहाय मुभि हलावहाय फिल्म नायोबा उन्दुखायोसो बेबायदि पेटलि जाबाय नालाय गाइस माला रानथिं जागोन आङो मुभिया जा जों नियत मुभि नायदोंना बियो लाइक फार्स्टआवहाय बिराद बरिं आरोना आंथ' टेन्थाव उन्दुलांलायलायदो आरोना स' नायनोसै दायो जोब्बा माबायदि मोनो नोंथांमोननो खिन्थागोन आङो चलते हैं ना कैसी लगी मूवी बताओ कैसी लगी मूवी अच्छी बहुत अच्छी था आप भी जरूर देखिए ठीक थी ये भी अच्छी थी बहुत अच्छी थी आज मुझे आपकी मेकअप बहुत पसंद आया थैंक यू विद्या बालन जिसको पसंद है जरूर देखें ट्विस्ट मिलेगा Yes, स्टोरी yes. में ट्विस्ट है सो दायो जों थांसै आरोना नायखांबाय मूवी कैसी लगी ये बताओ जल्दी से बहुत अच्छा था बहुत ज्यादा सस्पेंस था उसमें और मूवी से ज्यादा अच्छी मुझे गैंगस्ट्री लगी ओके थैंक यू और तुमको कैसी लगी मुझे अच्छी लगी आं बेबायसा फिगारनि जानो लुबैयो माला जानो हागोन मैंने क्या बोला पता है बेवहाय नायबाय क्या है ये आइनॉक्स जि अखा हादों जि मोजां